आंनि समर्थक 2 नं धरमपुर बुलि बुङो बियो गासिबो बिपिएफ खालायोमोन आंखौनो समर्थन खालायोमोन आरो नैबे आइ पवालि सत्रधर गाबि बिनि गासिबो आंखौनो समर्थन खालायोमोन दा जिहेतु आं इउपिपिएलआव फैबाय आं गामिनि रायजो राजाफोरजों सावरायफैदों दिनै आरो गासिबो बे मोननै गामिनि रायजो राजाफ्रा जयैनो इउपिपिएलआव हाबफिनजोब्बाय बेनो माखासे जायगाफ्राव ओमफ्राय बिसोरो फैनाय दङ गुबुन गुबुन गामियाव दाबो दङ 1 नं खाग्राबारियाव आं थांगोन ओरै आमबारियाव आं थांगोन फुलबारियाव आं थांगोन ओरै सनापुराव आं थांगोन आरो मा गामि होनो बेहाय आं गासिबो थांजोबगोन जायफ्रा बिपिएफ खालामोमोन आंजों बिथांमोनजों आं रायलायहैगोन सोरबाया फैगोन सोरबाया थागोन गासिबो 100% जे फैगोन आं बेखौ साना गतिके भबिष्यतखौ नाहरनानै आं खालि बेखौल' खावलायो जे बयबो इउपिपिएलआव थानानै खामानि मावनो फैजोबनांगौ दिनैनि दिनाव आरो जोंनि जि ओनसोल जौगानाय बा जायगायाव गोजोन लाखिनाय गोजोन परिस्थिति लाखिनाय बेफोरनि खामानिफोरखौ दिनै इउपिपिएलआव थानानै मावनांगौ आं बेखौ बुजिदों आरो रायजो राजायाबो बेखौनो सानगासिनो दङ दा स्कप मोनथ'वाखै आं जेरावखि थाङा मानो बयबो बे खोथाखौनो बुंजोबलायदों आरो बयबो इउपिपिएलआव जगदान होनायनि गोसो गोथारैनो जगदान होदों।